जेरै जोङो सिगां फालिनाय बायदि थिग बिदिनो जों फालिबोगासिनो दङ। खुलुमबाय लोगोसे गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै NLFBनि ब्रैथि गायसनथि सान फालिदों। लोगोसे बिथांमोननि मानाव गेदेर NLFB ब्रादारमोना गावसोरनि बे ब्रैथि गायसनथाइ सान फालिनाय फोरबोआव बिथांमोननि फंनैसो फोरमायनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोननो आंनि बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जाबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ कमप्लिट नायजोबबानो जाबाय। बेनि सिगाङावहाय आं नोंथांमोननि सेराव एसे सम बिगोन, जेरावनोखि आं नोंथांमोनजों फंनैसो बाथ्राखौ डिसकास खालामग्रोनो सानबाय। बाथ्राया जाहैबाय मा रायजो राजा नोंथांमोन, 2003 मायथाइयाव 2003 मायथाइयाव BLTआबो BTC एकर्डनि गेजेरजों बिथांमोनाबो उदां जाबोदोंमोन। लोगोसे बिथांमोना BTC एकर्डनि गेजेरजों फैनानै गावसोरनि जेसेबांखिनि BLT केडार्सफोर दं बा BLT केडार्सफोरा जोबथेसालियाव जोबजानानै थानाय बा BLT केडार्सफोरनि एगेन्स्टआव जेसेबांखिनि केसफोर दंमोन, बैफोर केसफोर बा जेलाव थानाय जेसेबांखिनि केडार्सफोर दंमोन, बे BTC एकर्डनि गेजेरजों बिथांमोना उदां जाबोजोबनो हादोंमोन। लोगोसे मोनसे गोजोनथाव बाथ्राया आरो बेबाव जे BTC एकर्डनि एग्रिमेन्टनि गेजेरजों माखासे BLT केडार्सफोरखौ CRPF, BSF बा बायदि डिफेन्स लाइननि माखासे लाइन्सफोराव बिथांमोना साख्रिबो हरनो हादोंमोन। लोगोसे मोनसे गोजोनथाव बाथ्राया बेबाव जेरावनोखि BLTनि बे BTC एकर्डनि गेजेरजोंनो जोंहा BTC BTAD एरिया, जेरावनोखि जोंहा मोनसे फार्स्ट टाइम बे BTC एकर्डनि गेजेरजों जों पलिटिकेलि गभर्नमेन्ट रुलिं खालामनायखौ जों गिबि खेबनि थाखाय बे BTC एकर्डनि गेजेरजों जोङो मोनजेननो हादोंमोन। नाथाय फैयै फैयै जोंहा नै 3 टाइमनि थाखाय जेरावनोखि BTR एकर्ड, जायखौनो मेनसन खालामनाय जादों बड' पिस एकर्ड, ना होमबा रायजो राजा नोंथांमोन। बेवहाय जों स्पेसियेलि दिनैनि समाव जों मिथिनो हायो बे BTR एकर्डआ, बे बड' पिस एकर्डआ स्पेसियेलि मानगोनां NDB ब्रादार्सफोरनि थाखाय खालामनाय जादों। दा मानगोनां NDB ब्रादार्सफोरनि थाखाय स्पेसियेलि जुदि बे BTR बड' पिस एकर्डखौ जुदि खालामनाय जादोंमोनब्ला, मानाव गेदेर रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोबथेसालियाव जोबजानानै थानांनाय जेसेबांखिनि NDFB जोहोलाव जोहोलावजोफोर दङ, बैफोरो बे BTR एकर्डनि गेजेरजों रुल हिसाबै गासैबो उदां जाजोबनो हानांगौमोन। आरो जेसेबांखिनि NDB ब्रादार्सफोरनि एगेन्स्टआव केसफोर दंमोन, बैफोर केसफोरा बे BTR एकर्डनि गेजेरजोंनो उइथड्रल जाजोबनांगौमोन। नाथाय जोङो बेफोरबायदि जानायखौ जों नुनो मोनदिया। नाथाय जों नुनो मोनबावदों आरोबाव बिसोरखौ बायदिसिना पलिटिकेलि फान्दोजों खानानै बिथांमोनखौ जोबथेसालियाव दोनहैबावनायखौसो दिनैनि समाव जों गासै रायजो राजाफोरा गावबा गावनि मेगनजों जोङो नुनो मोनदों। अब्ला बेफोर माखासे जाथावनाङै नुथायफोरखौ दिनैनि समाव जोंदि नुनो मोनदों बा जों नायनांगौ जानानै फैदों, अब्ला बेसेबां लासिंसिं बाथ्रा। जेरावनोखि BTC एकर्डनि गेजेरजों गासै BLT केडार्सफोरनि जेलाव थानाय बा बायदिसिना केस नांनानै थानायफोरा जुदि BTC एकर्डनि गेजेरजों जुदि उइथड्रल जुदि जाजोबदोंमोनब्ला, नाथाय बे BTR एकर्डनि गेजेरजों मानो, मा जाहोननि थाखाय मानाव गेदेर रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि जोबथेसालियाव जोबजानानै दङ बा NDFB ब्रादार्सफोरनि एगेन्स्टआव जेसेबांखिनि केसफोर नांनानै दङ, बैफोरो बे BTR एकर्डनि गेजेरजों मानो दिनैनि समाव उइथड्रल जादिया, मानो बै NDB ब्रादार्सफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हादिया? बेनि आन्दोनि गुदि पलिटिकेल इस्युआ मा? डार्टि पलिटिकेल लिडारफोरजों सिंजों आखाइ गोरोबलायनानै बिथांमोना जोंनि BTCआव गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ स्टेन्ड खालामनो थाखाय बेफोरबायदि खामानिखौ बिथांमोना मावदोंबो जानो हानाय, आंनि पार्सनेलि साननाय बायदियै। आरो जुदि थारैनो बे बाथ्राया जुदि सैथो जायोब्ला, थाङै थाङै बबेबा मोनसे समाव बैफोर लिडारा जों रायजो राजानि बिजिरसालिनिफ्राय मालाबाबो खारग'नाय नङा। बे बाथ्राखौ बैफोर डार्टि पलिटिकेल लिडारफ्रा दिनैनि समाव स्ट्रं जानानै थाखायोब्ला मोजां जागोन। लोगोसे फैबाय थानाय समाव बैफोरबायदि सानैसो डार्टि पलिटिकेल लिडारा जों गावजों गावनि गेजेरावनो जाथावथारै नेगेटिभ पलिटिकेल इस्यु सोसन
जोंनि थासारिखौ जुदि गाज्रि खालामनो नाजाबाय थायोब्ला जों गासै रायजो राजाफ्रा बैफोरबायदि डार्टि पलिटिकेल लिडारफोरखौ जों संनानै हमनो नाजानांगोन। लोगोसे जों बिसोरखौ जोंनि हारिनि जेसेबांखिनि नेमखान्थिनि बिजिरसालिफोर दं बैफोर बिजिरसालिनि गेजेरजों जों बिसोरखौ साजाबो होनांगोन। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? आरो थारैनो जुदि गमामायैनो जुदि बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों मानाव गेदेर रन्जन दैमारि साजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिबि केडार्सफोरा बा जेसेबांखिनि केसफोर नांनानै दङ बैफोरखौ जुदि बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों उदां खालाममारनायमोनब्ला जोंनि बिटिसिआव बिटिसि पलिटिक्सनि जिथु बारहावा जिथु दोहौ बे दोहौआ डेन्जारेस दोहौ जागौमोन थारैनो। आरो बे दोहौआ जोंनि हारिनि थाखाय जोंनि गासै बर' फिसाफोरनि थाखाय गाज्रिनि थाखाय जानाय नङामोन। बियो अरायसम मोजांनि थाखाय गोजौ फारसे लामाजों दावगालांनायनि थाखाय मोनसे मोजां दोहौसो जानानै फैगौमोन। बैफोर माखासे नुथायफोरखौ गुबुन हारिनि डार्टि पलिटिकेल लिडारफोरा मालाय गोबाव समनिफ्रायनो बिथांमोना केपचार खालामनानै हमदांनानै लानो हाखादों। जेरावनोखि दिनैनि समाव जोङो जायखौ हास्थायदों जायखौ लानानै जों दिनै लुबैदों जों दिनैनि समाव गासै रायजो राजाफोरा लुबैनाय बायदि जों दिनैनि समावबो मोनफुंनो हायाखै। नाथाय दिनैनि समाव ओरैबायदि पलिटिकेल लिडार दङ जोंनि हारिनिनो जेरावनोखि ओरैबायदिबो बुङो बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि हारियाव दिनै जोङो सान्थि गोजोन लाबोनो हाबाय। मा सान्थि फैदों मा गोजोन लाबोनो हादों? अखा नायब्लानो बायदिसिना दाङाबाजि गावजों गावनि गेजेराव जोङो ससियेल मिडिया फेसबुक खुलिबानो इउटुब खुलिबानो जोङो बेफोरबायदिसो जों नुनो मोनो। अब्ला गोजोना बोरो? गोजोना जादों जाया नङा जादों नोंथांमोन बायदि बै सानैसो डार्टि पलिटिकेल लिडारफोरा रां आरजिनो हादों। नोंथांमोननि उदैया दिनैनि समाव बुंबाय। उदै बुंखांनायनि उनाव नोंथांमोना स्लेब स्लेब नोंथांमोननि बै डार्टि खुगा गेसावनि जिथु बिबुंथि बे नोंथांमोननि बिबुंथिखौ जों रायजो राजानि सिगाङाव नोंथांमोना गोदै गोदै माने लेक्सार मारि फैबाय थायो। फैबाय थानाय समाव नोंसोरबायदि सानैसो जेसेबांखिनि डार्टि पलिटिकेल लिडारफोर दङ नोंथांमोना जों रायजो राजानि बिजिरसालिनिफ्राय जेब्लाबो एलार्ट जानानै थाखा। दिनै नङा गाबोन नङा सानसे समाव जोंनि रायजो राजानि बिजिरसालिया नोंथांमोनखौ हमहैगोन। जेब्ला समाव नोंथांमोनखौ हमगोन अब्ला समाव नोंथांमोना जों गासै बर' फिसाफोरनो फिननाय होनो हानांगन। जुदि फिननाय होनो हाया नोंथाङा गासैबो साजाखौ रुजुमनानै लानो हानांगोन। खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर' बिमानि। जेरै जोंनि फ्लेग हस्टिं ओमफ्रायो बिनिफ्राय जों दा इन्ट्रेक्सन खालामगोन केरेसफोरजों बेनो आरोखि। जेरै सिगां जों खालामबोदों बिदिनो खालामगासिनो दङ। बट उदालगुरि प्लास क'क्राझार उदालगुरियाव फालिदों उदालगुरियाव फालिदों। ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ सोरखौ लोगो हमदों सोरखौ लोगो हमाखै। जिखि जाया जोंखौहाय बुंदों बे थाबैनो जोंनि इसुसफ्रा सल्भ जागोन होननानै। प्लास जोंनिया जेलाव दंबावो उनांगौआ सासे प्लास एनडिएफबिफोर दङ दा बिसोरखौ थारमाने प्रसेस खालामगासिनो दङ होननानै जोंबो मिथिदों आरोखि। बारा डिटेल्सखौ आं मिडियायाव बुंला। खस्थ'आथ' मोनखायो सोमावसारनायाव एसेबो मोनो समाव बुरजाबो मोनो समाव दुखु सुखुआथ' सहायखानांगौखा। 4 बोसोर जालांबाय बहुद दुखु सहायबोनांबाय। प्लास गेजेर ससेयाव माखासे ग्रुपआ सौहैनाय नंला खोमा थांखियाव साननानै गानानै थालांबाय। अब्लाबो माखासेया जों जानाखि दंबावो थालांदों। दा जों गोख्रोंसिन जाबोनो हाफिनदों आरोखि। माने गेजेर ससेयाव जोङो एसे माबा जाहांबायमोन खिन्थु दा स्ट्रंआव फैफिनबाय आरोखि। माने गेजेर ससेयाव मा खालामदों माखासे जोंनि ग्रुप बिसोरो थारमाने आफादखौ सिफायनो होननानै थांदोंमोन। बे गावसोरहा आफादाव मावनो गोसो गैयालाय थांदो होननानै जाहोदों आरोखि। खिन्थु जानाखि दा थालांदों बे थारमाने जों थांखियाव सहैजासिम जों थाबाय थागोन आरोखि। 439 जन दंबावो बेखौ जोङो गभर्नमेन्टनो अलरेडि हैबाय। दाख्लै जोङो डिजिपि सारनो हैदों गिरिनाथ सारनो। दा बेखौ भेरिफिकेसन खालामफिनसिगोन आरो जानाखि मोननांगौ मोन्थाय दङ रिहेबिलिटेसन मोननांगौ दङ गासैबो 439 जनाबो मोनगोन। समानै मोनगोन आरोखि। सोरबा लिडारा बांसिन मोननांगौ बे नङा सोरबा केडारा बांसिन सोरबा मोननांगौ सोरबा मोननाङै बे गैया आरोखि। समान मोनगोन। जानाखि सिगाङाव एनडिएफबिफ्राव मोनखानाय दङ बिसोरबो मोनगोन। बेखौथ' मा होननो जोंथ' दा गरिला बायदिसो थायो नालाय माने जोङो मोनसे जायगायाव थाथेरा। जोङो फ्रागमेन्टेसन बायदि थायो आरोखि। जेनेबा जोंनियाव दा एप्रक्सिमेटलि 25टा to 30टासो माने फिसा जों बानायनानै थादों। जों बेयाव लकेसनखौ सोलाय थाबाय थायो आरोखि। जोंनि अर्गानाइजेसन खामानि मावनायाव हेंथा गैया आरोखि। थारमाने जों प्रसेस खालामजोबनो हायो आरोखि। माने जोंनोथ' आरो हाग्रायाव थाबाबोथ' माथो नांगौ लेपटप गंसे नांगौ आरो मबाइल गंसे नांगौ नङा होनबा। दा बेबायदिनो रुम फिसा लाबाय बेयावनो जों थायो आरोखि। जोंथ' सानदों एबारहाय थारमाने सिएम सारखौ जुदि लोगो मोनोबा दा बावैसोनो लोगो हमनो होनदोंमोन दा दाख्लै सिगां खनसेयावबोथ' फेलें जादों। एबारहाय किबा जाने राइट टाइम जादों खोमा बेहायनो लोगो हमोबा जों बुंगोन कि केम्प होफिननो हायोबा मोजां होननानै। मानो होनबा केम्प गैयाबा जोंबो सेंग्राफोरखौ
मेनटेनेन्स खालामनो एसे उसुबिदा जायो आरोखि सोरबा बहाबा थानानै मा मावगोन मा मावा बेखौ माने हमस्लाबनो हाया नालाय दा जुदि केम्पखौ मोनफिनोबा मोजां जागोन आरोखि जोंबो CM सारखौ जों बुंगोन केम्पखौ जोंनो होफिन जेब्लासिम जोंनि थांखि सहैयागौ मानि जेब्ला जोंनि थांखियाव सहैगोन अब्ला जों अट'मेटिकलि जों डिजार्भ खालामनानै केम्पखौबो नागारना फैफिनगोन जोङो